Sir, guliye kumay ase sir. Iti medical kuri bola kay immediate. Ola uttesit na hoba ami sab lagi. खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे आपडेट लानानै फैदों नैबे आपडेटआ जोबोद माने सोमोनांथाव आपडेट आरो थारैनो नोंथांमोना ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल जानाय नुदों मोनसे भिडिअखौ आरो निउसनि गेजेरजोंबो माने बेखौ फोसावगासिनो दं आरो हांसो बेदर मासे हांसो संना होयैनि थाखायनो लोगोफोरखौ माने गुलि गावदों आरो सासे बर' सेंग्राया माने ओरैबायदि साननो गोनां नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोफोर थारैनो नैबे जाथाया माने जोबोद सोमोनांथाव आरो जोबोद माने साननो गोनां आरोना सासे गलाब बर' होननाय सेंग्राया गावनि लोगोफोरखौ गुलि गावदों नाथाय बोरै गावनो हाखो दा बिथांमोना जाहैदों मासे हांसो लाबोदोंमोन मासे हांसोखौ बिथांमोना बुथारबाय दा एवनोसै गलाब बर' होननाया जाय लोगोफोरखौ गुलि गावग्रा बैयो माने लोगोफोरखौ हांसो बेदर एवनो होदोंमोन जाहैदों दा लोगोफ्रा एवनानै होआसै बिनि रागायाव माने गुलि गावबाय सानैखौबो गावदों सानैबो माने गोब्राब जोखोम जादों आरो लोगोफोर नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नायग्रो बिनि उनाव थंफोरखौ खोन्थागोन माखासे बाथ्राखौ सावरायगोन Sir, guliye kumay ase sir. Iti medical kuri bola kay immediate. Ola uttesit na hoba ami sab lagi. Aro ka hator machine kade. Bola hator le jao. Guli mache ami tongla side hoyse lora. Tongla side hoyse. Amto buha sir. আৰু এই উপায় আছে নহয় মানুহ দেৰি হৈছে স্যার বডি আৰু সাইড আমি ঠিক আছে গাড়ী কিনে স্যার গুলি লাগে গাড়ী গুলি লাগাৰ গাড়ী দলে বুঝলে एक नंबर हाथे सब लगायो छ स्যার লাগিব हाथे दिला बानांगे फिट थारैनो नोंथांमोना भिडिअ क्लिपआव नुबाय माबायदि माने हालाय फाय जादों जाय लोगोआ गुलि गावजादों नाथाय बेसो साननो गोनां बिसोरो बोरै बेफोरबायदि हाथियार मोनलायलायनाय जाखो बोरै माने गुलि गावलायनाय जाखो गुलि सिलायखौ बहा मोनखो दा बेफोरबायदि माने साननो गोनां जाहैबाय आरो थारैनो जोंनि बर'फोरनि गेजेरावबो माखासे सेंग्राफ्रा बेफोरबायदि माने गोबां गाज्रि हुदाजों माने सोलिगासिनो दं आरो गोबां गाज्रि बेरेखा माखासे खोमसि लामाजों आवगायनानै दंबाय थायो दा बेफोरबायदि जाथाया बोरै जानो मोनदों बे माने गोबां साननो गोनां जाहैबाय आरो दा थारैनो नोंथांमोना नैबे जाथायखौ नुनानै मा सानो मा फोरमायनो सानो थ' जाय सेंग्राया गलाब बर'आ गावनि लोगोफोरखौ गावदों बेथ' जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां साननो गोनां माने बर' सेंग्राफोरनि गेजेराव गोबां साननो गोनां अब्ला जों लोगोजों लोगो माब्लाबा समाव फोथायलायनो हाया लोगोआनो लोगोखौ मा खालामो नोंथांमोना नैबे बाथ्राखौ माने रोखा मोनबायना माब्लाबा समाव थार लोगोनि आखुखौ जेब्ला खैफोदनि समावसो मिथियो होननाय बाथ्राया नैबेफोरावनो जायो आरो बेसेबां सैथो लोगोआ गुलि लोगो जाब्लाबो माब्लाबा समाव गावनि लोगोखौ फोथायनो हाया माब्लाबा फोथायनो हाया दा नै बिथांमोना जाबाय जाथाया माबायदि जाथाय खालामखो नुवाखै ओंखाय हांसो बेदर एवनो रोङिनि थाखायनो हांसो बेदर एवना होयैनि थाखायनो माने गुलि गावलायनाय आरो बै गुलिखौ बहा मोनखो सिलायफोरखौ बहा मोनखो बे माने आसरित आरो दा बिथांखौ एरेस्ट खालामबाय पुलिसा लांबाय दा पुलिसा खाबाय आरो दा जुदि नोंथांमोना सोरबाफोर बेफोर खाथि खालानि जुदि नायदोंब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खालामनानै फोरमाय बिसोर सेंग्राफ्रा माबायदि सेंग्रामोन थ' अब्ला नोंथांमोना जाथायखौ नुबाय आरो बे जायगाया जाहैदों टंला हातिबान्दा होननाय गामियाव आरो जिल्लाया जाहैबाय उदालगुरि जिल्लायानो गोलैयो दै दा नोंथांमोना जाय जाथायखौ नुदों बियो माने ससियेल मिडियायाव गोबां गोसारगासिनो दं आरो निउसावबो बेखौ माने फोसावगासिनो दं माने जोबोद सोमोनांथाव आरो जोंनि बर'नि गेजेराव माने आं फार्स्ट टाइम खोनादों दै बेफोरबायदि जाथायखौ बेदर एवना होयैनि थाखायनो लोगोखौनो माने गुलि गावलायनाय आसरित ओरैबायदि आसरित आरो थ' नोंथांमोना नैबेनि सायाव मा सानो मा फोरमायनो सानो कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामो